सानजारुग जथाय आफादा खुंगा 17थि सानजारुग जथाय आफाद बेखौ नोलोबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय बालि गामियाव जोङो खुंदों साननैनि हाबाफारि लानानै 21/22 आरो 22 साननैनि हाबाफारिजों जोङो खुंदों। बे मैयानि हाबाफारियाव जोंहा दङमोन थुनलाइ बादायनाय, हारिमु बादायनाय, भलिबल बादायनायजों लोगोसे जोङो हिन्जावसाफोरनि जोंहा दुरुं बोनाय बे हाबाफारिखौ जोङो लादों। लोगोसे दोरोङारि दिन्थिफुंनाय बेखौबो जोङो लादों। दा नैथि हाबाफारि बायदि जोंहा दङ जेरै फुङावनो जोंहा माराथन खारनायजों लोगोसे दा हारिमु हान्जा सुरनाय बेजों जोंहा दंबावदों खाम सिफुं बादायनाय आरो जोबथारनायाव जोंहा गेवलां बादायनाय जोंहा हाबाफारि दं। बे साननैनि मेहेरगोनां हाबाफारियाव बर'नि बेसेखिनि जोङो हारिमु दङ बेखौ जोङो बादायनो थाखाय थि खालामनाय जादों। औ जोङो बेयाव गुबुन गुबुन बर'फोरनि हारिमु जे दङ बेखौ जोङो लानानै बेयाव मोनद' दखराजों जोङो बादायहैनाय मोनसे हाबाफारि लादों। दा बे बादायनायनि गेजेरजों जोंनि सिङाव थाखोमानाय जे रोंगौथि बेखौ जोंहा मोनसे बेयाव दिन्थिनो थाखाय जोंनि लाइमोनफोरा बेयाव खाबु मोनदों। बेजों लोगोसे जों बेजों बेयाव दिन्थिफुंनायजों लोगोसे गावनि रोंगौथिखौ दिन्थिनायजों लोगोसे बेहाय गावहा मोनसे मुं खामायनो हायो बे मोनसे आरो जोंनि हारिमुवाबो थांनानै थाबाय जाय बादायगिरि बेबो गावबो उत्सा जाबाय। बे मोनसे मोजां प्लेटफर्म होननानै आङो सानो। बे हारिमु हान्जा जोबखांनायनि उनाव जोंहा दङ खुगा मेथाइ बादायनाय। जोङो बेनि उनाव गेवलां बादायनाय जोंहा दङ हाबाफारि दंबावो जों बेयाव गासै इभेन्ट्सआवनो मोनफ्रोमबो दखराया बिराद मोजाङै बाहागो लादों। जिखिनि जोङो खावलायनाय सानजारुग जथाय आफादा दखराफोरखौ खावलायदों जिखिनि हाबाफारियाव सोदों बेयाव खोब मोजां दखराफोरा बाहागो लादों। बेयाव जेबो मोनसे जों लेहेम नुवाखै। बादायारिफोराबो बयबो गोसो गोथारै रंजा खुसियै जे बैसागुनि जे खबाम बेखौ गोरोबहोनानै जाफुंसार खालामदों।